आङो दङ आसामनि गेजेरावनो बयजोंबो बांसिन मिथिजानाय बयजोंबो बांसिन अनसायजानाय लाफा ओंखाम जाग्रा थावनि बे थावनियानो जाहैबाय निजोरा निज्लागुरि दिनैहाय 2020 मायथाइनि गिबि सान 1 जानुवारि दिनैनि नैबे सानावहाय गिबि सानावहाय जोङो नैबे थावनियावहाय गोबां सुबुंनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोनदों गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्रा फैनानै बाहाय रंजाफैनाय बा लावखार ओंखाम जाफैनाय थासारिखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जादों थारैनो नंगौ खायफाया दैयाव दुगैदों खायफाया सेल्फि लादों खायफाया रंजादों खायफाया मोसादों बायदि बायदि थासारिखौ बे समावहाय जों नुनो मोननाय जादों बेवहाय थारैनो नंगौ बे निज्लागुरि ओनसोला मोनसे मिथिंगायारि समायनाजों बुंफबनाय जेरै साखाथिजोंनो मोनसे निजरा दैनि स्राय स्राय बोहैनाय नुथायखौ बिथांमोना नुनो मोननाय जादों लोगोसे बेवहाय माखासे बैग्रि बिफांनि मोनसे समायना थासारिखौ बिथांमोना नैबे थावनियाव नुनो मोननाय जागोन आरो गोबां बायदि रोखोम साजायनाय बायदि बायदिखौ बिथांमोना बेहाय थारैनो नोंथांमोननि गोसोखौ सुबुंफोरा गोजोनग्लाय होनो हागोन नोंथांमोननि थांनाय समावहाय बेखेवखांनायनि उनावहाय दिनैहाय 1 जानुवारि 2020 मायथाइयाव गिबि सानावहाय सुबुंनि लोब लोब बाना जानायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो जोङो मिथिना लानो नाजागोन नैबे थावनियाव बेरायफैनो फैनाय लावखार ओंखाम जानो फैनाय रायजो राजाफोरनिफ्राय बिथांमोना बेवहाय फैनानै माबायदि गोजोननाय मोन्दों बा रंजानाय मोन्दों केमेरा पार्सन बिथांमोना आङो माखासे थासारिखौ खोन्थानो खावलायगोन नैबे फारसेथिंजाय नोंथांमोना नुनो मोनो गोबां सुबुंफोरा बेहाय फैनानै गारि मथर लानानै गोसोनि रंजाखांनायखौ बे खालामफैनायखौ जों नुनो मोनदों आरो नैबे थावनियावहाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा फटक लानाय सेल्फि लानाय बे थासारिखौबो जों नुनो मोननाय जादों आरो नैबे साखाथियावनो मोनसे समायना दैसा बेखौ निजरा दैसा होनना बुंनाय जायो सासे बोहैनाय गोबां सुबुंफोरा बे दैसायावहाय सेल्फि लानाय आरो बायदि बायदि थासारिखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जादों आरो जोङो दसे समनि उनावहाय बे थावनियाव फैनाय रायजो राजाफोरखौ मिथिना लानो नाजागोन जे बिथांमोना नैबे थावनियाव बेरायफैनानै लावखार ओंखाम जाफैनानै बिथांमोना गोसोआव मा सानदोंबा माबायदि मोन्दांथि मोनो आरो माबायदि गोजोनग्लायनाय मोन्दों मिथिना लानो हागोन बे समावहाय बे थावनियाव दावबायनो फैनाय बेरायनो फैनाय सासे मानसिखौ जोङो मिथिना लानाय बिथाङा बेहाय फैनानै माबायदि मोनसे रंजानाय बा गोजोनग्लायनायखौ मोननो हादों बे सानावहाय प्रथमे আপনার রাইতে আইসে আমি সিঙ্গেল সিঙ্গেল আর স্টুডেন্ট আহি বহুতে ভাল লাগছে আর আগতো আইছোঁ দেখিছে আপোনালোকে আহক সুন্দৰ জেগা উপভোগ কৰক জেগাখিনি নিজিলাগুৰি হয় এইখন একচুৱেলি হেৰি আছে এটা চুইচ গেট আছে চুইচ গেটটাও বঢ়িয়া ইয়াৰ কাৰণে বহুত মানুহ আহে চাবৰ কাৰণে আপোনালোকে আহক আৰু সুন্দৰ জেগা উপভোগ কৰক এইখিনিয়ে ক'ম দাদাকো লগ পালোঁ আৰু ইয়াত আহি ভাল লাগে আৰু মোৰো এটা চেনেল আছে ময়ো ব্লগিং কৰোঁ আৰু আহক আপোনালোকে উপভোগ কৰক জেগাখিনি আৰু আপোনালোকে যদি অহা হেৰিটা নাপায় কোনফালেদি আহে আগত কাজলগাঁও আহিব কাজলগাঁৱৰ পৰা এতিয়া আহিব পাৰে নহ'লে বেংকল গেটৰ পৰা আহিব পাৰে সুন্দৰ জেগা আৰু ৰাস্তা ঘাটৰ প্ৰব্লেম নাই মোটামুটি বঢ়িয়া আপোনালোকে সুন্দৰ জেগা উপভোগ কৰিব পাৰে আপোনাৰ চিনেল নামটো ক'ব লক্ষ্মণ ব্লগ আছাম আপোনালোকে চাৰ্চ কৰিলে ইউটিউবত পাই যাব তো আপোনালোকে ছাপোৰ্ট কৰিব মোক মই নতুন চেনেল আৰু লাহে লাহে ব্লগিং মানে কণ্টিনিউ দিব হেৰি কৰি আছোঁ তো আপোনালোকৰ আশীৰ্বাদ থাকিলে আগুৱাই যাম তো ধন্যবাদ आरोबाव जोङो सानै आइजो बिथांमोना बबेनिफ्राय फैयो आरो फैनानै माबायदि गोजोनग्लायनायखौ दिन्थिनो हादों बिथांमोना आरो 2020 मायथाइनि गिबि सान मानि जाग्रा बोसोर बिथांमोना मा बुंनानै Mama nuka ko siya. Ano mo tinida মানে বহুত পানি অনেক কিছু যে নদী না অনেক কিছু সেলফি লাগনা লাগে শুন সেলফি লইছিলা না সেলফি লইছিলা না সেলফি লইছি নতুন বছর কি একবার জানা বড় হ্যাঁ রাইজন নতুন বছর কি একবার জানা